लोगोफोर फरायसालियाव दिनै पिकनिक पार्टी जानायनि जों सार आरो जोंनि जोबोद एक्सपार्ट संनाय खावनायाव जोबोद एक्सपार्ट गोरों गोरा जोंनिनो मावख'आव एज ए सुखिदार मावनाय आदै बिथाङा संगासिनो दं खावगासिनो दं आरो जोंबो लोगोसे सहाय खालामफादों आरो थिग बेबायदिनो दिनैनि गुबुन गुबुन जानाय आइटेमखौबो जों थाग थियारि बानायगासिनो दङ लाब्रायानो जा दालियानो जा सालादानो जा दाउ बेदरानो जा आरो बायदिसिना आइटेम संनायाव जिखिनि जोंनो गोनांथि जायो मस्ला बायदिसिना जों बेखौ गासिबो जगार खालामना लाखाबाय जेब्ला जोंनो नांगौ बै समाव जों माने बेखौ होनो हानाय बायदि जों खालामना लाखाजोब्बाय फारि फारियैनो दा जों अमा बेदरखौ नै संसिगोन आरो संबाय अमा बेदरखौ माने संबाय आरो नै बुहुत मोजां नुदों आरो हालदै बायदिसिनाखौ जों होखाबाय होनायनि उनाव दसे समनि उनावनो बेबो मोनसिगोन बे मोनखांनाय लोगो लोगोनो जों ओंखामखौ संनांगोन ओंखामखौबो जों संबाय थासिगोन आरो ओंखामखौ संबाय थानाय सम बे मोनसान्दि फरायसुलि आरो फोरोंगिरिफोरनि गेजेराव ज' जानाय मोनसे फट' लाबाय आरो बिसोरनि जिउआवबो गोसोखांथि हिसाबै थायो जोंनि जिउआवबो गोसोखांथि हिसाबै थायो हिसाबै आरो जों बे लोगोखौ लाखांनाय लोगो लोगोनो मोनसे रुमाव हाबनानै फैगौ आनजादनि सोमोन्दै एसे सावरायबावबाय आरो बिथांमोननो साजेसन होबाय आरो गाइड होबाय जों बयबो मोनसे रुमाव हाबनानै फैगौ आनजादनि सोमोन्दै एसे सावरायबावबाय आरो बिथांमोननो साजेसन होबाय आरो गाइड होबाय जों बयबो मिथिखायोखा आरो थिग बेबायदिनो जों थाखोनि समावथ' बा क्लास लानाय समावथ' जों बयबो स्ट्रिक्ट थायो बा स्कुलनि टाइमफ्राव जों बयबो स्ट्रिक्ट जाखायो लोगोसे जों बयबो डिसिप्लिनखौ मानिनानै सोलिनांगोन नाथाय दिनैनि बे समाव जों बयबो फ्रेन्डलि रंजाबाय बाजाबाय सावरायबाय आरो बिथांमोनाबो निस्सय बहुत मोजां फिल खालामबाय आरो जोंबो जोबोद मोजां फिल खालामबाय थिग बेजों लोब्बा लानानैनो जोङो दिनै फोरोंगिरि आरो फरायसुलिफोरनि गेजेराव बोथिसे ओंखाम जाबाय पिकनिकआनो जा बा फेयारवेलानो जा बे सानखौ जाहाथे जेन बिथांमोननि जिउआवबो दिनैनि बे जोबथि साना मोनसे गोसोखांथि हिसाबै थायो आरो फोरोंगिरिफोरनि जिउआवबो बेयो मोनसे गोसोखांथि सान हिसाबै थायो बेनो जाबाय फोरोंगिरिफोरनि गेजेराव आरो फरायसुलिफोरनि गेजेराव मोनसे गुड रिलेसन एबा मोजां रिलेसननि बिदिन्थि होननानै आं सानो दा बेजों लोगोसे आं बेखौनो हास्थायबावो बा लुबैयो आरो जों बोहैयो बिथांमोना जाथिनि उनाव आरो आवगायबानो हाथों जौगासार जानो हाथों जाफुंसारथों बयबो आरो लोगोनो आं बुंबावगोन दिनैनि जानाय आइटेमफ्रा गोबां टेस्टि जादों माने गासिबो आइटेमानो गोबां टेस्टि आरो एकदम जाबाय थाथावथाव बेबायदि जादों जोंबो जाखांबाय जों जाखांनायनि उनाव फरायसुलिफोरखौबो जों जाहोगासिनो दं आरो बिथांमोनाबो दसे समनि उनावनो बयबो जाखांगोन आरो दिनैनि बे गुसुं भिडिअ फेयारवेल बा पिकनिकनि बे गुसुं भिडिअखौ आं बेयावनो फोजोबबाय नोंथांमोना जुदि मोजां मोनब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो गोजोन्थों।